आङो 1993 निफ्राय बाजार माइ बायै बेंटल कासिकट्रा गुरुबासा माइ बायनानै साइकेलजों नारबोनानै नैबे आदानि मिलावनो सौनानै आङो धालिगावनि जे बियारफिल्ड टाउनशिप क्वार्टार दं बाजारावबो फाननाय जादों आरो अफिसारफोरनि क्वार्टार माइरं हैबाय थानानै सौयै जेला आङो 9 बोसोर माइ आदानाव सौबाय 2020 आव आदाया नैबे न' गावनि मिलजों नांजाबनाय मोनसे न' जायगा दंमोन बेखौ आदाया न' लुदों आरो बे न' लुनानैनो 2001 जानुवारियाव आं बे आदानि अननायाव आदाया जे गावनि न'खौ गाव होआलाबासिनो आंनो होहोदों आरो आं बे 2001 आव जानुवारि 1 थारिख खालि आङो बे साहा दखानखौ जागायदोंमोन। नोंथाङा सिगां माबायदि सोलिनो हायोमोन दा माबायदि जाफैबाय? बुंनो थाङोब्लाथ' 2001 निबा माने बहुत पुराना खोथा माने काजलगाव सारियालि होनोबा निज्रा हटेल दंमोन बे निज्रा हटेलनि सेरावनो आङो नैबे फुंबिलि सुइट स्टल होननाय साहा दखानखौ आदानि न'आव खुलिदों आरो बे निज्रा हटेल आरो फुंबिलि सुइट स्टलनि साहानिफ्राय आरो जेबो दखान गैयामोन सारियालि आरो बाव बुंनो थाङोबा फासटाबानो बै समाव आन्दलनमोन फासटाबानो दखाना बन्द खालामनांगौ जायोमोन आरो गिबि आं दखान होयोबाथ' 800-900 पार डे सोलियोमोन लासै जेला 2003 आव बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव काजलगावआव चिरां डिस्ट्रिक्ट जानायनि उननिफ्राय एसे जोंनि फालांगिफ्रा मोजाङै मोजां सोलिबोनानै दा दिनै आं बे पर्यायाव फैनो हाबाय। बुंनो थाङोब्ला काजलगाव होननायाव आंहा 1 फुटबो हा गैयामोन बे आदानि न'आव आं दखान होखांनायनि उनाव 2005 सनाव आं नैबे हाखौ बायनाय जादोंमोन आरो बायदोंब्लाबो आं बेयाव माने न' बां लुनो हायाखैमोन। बिनि उनाव 2012 आव आं आरो प्लेस मोनसे बायदों बाव आङो कमप्लेक्स लुनानै 16 खानसो दखान मालायनो भारा होनानै दङ आरो दिनै नैबे न'खौ आङो गायसननाया फ्राय 7 बोसोर जाबाय नाथाय माखासे थाखा फैसानि आंखालाव आं कमप्लिट खालामनो हायाखैमोन। दिनै इसोरनि अननाय आदामोननि अननायाव आङो दिनै नैबे न'खौ कमप्लिट खालामनानै शुद्ध ग्राउन्ड फ्लरखौ आङो मेथाइ दखानखौ खुलिनाय जाबाय। माने दा गोदोथ' एसे साबसिनमोन दा माखासे माने जे मुलाम्फानि जे पार्सेन्टेजआ मा बे जोबोद खमायलांबाय मानो होनबा गोदो आजि 10-15 बोसोरनि सिगां जोङो जाय जिनिसखौ 10 थाखा बा 10 राङाव फानगासिनो दं दिनैसिमबो जों बे जिनिसखौ 10 राङावनो फाननांगासिनो दङ नाथाय जे बेखौ मेटेल बानायग्रा थाव मैदा गेस बेफोर गोबां डाबलानो जाबाय आरो माखासे मावग्रा जाय मावग्राखौ आं सानसे समाव 7,000 8,000 9,000 लादोंमोन दिनै बे सिनि मावग्राखौ 24,000 28,000 सिम होनानै आङो दा मावग्रा बाहायगासिनो दं। नोंथाङा दखान होनानै सासे जाफुंसार जानो हाबाय नोंथाङा इयुननि लाइमोनफोरखौ मा बुंनो सानो जिहेतु दखान होनानैबो सासे गावखौ जौगानो हायो? आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों गासैबो ओनसोलनि आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ आङो खावलायदों जाय गथ'फ्रा फरायफुगासिनो दङ बे गथ'खौ आं गिबियाव फरायग्रोनो खावलायगोन मानो होनबा लेखा फरा रोङाब्ला बिजनेस खालामनायाव नांथा जायो जेरै आं जादों। आङो क्लास 10 खौ उथ्रिसारनो हायै सासे सुबुं जायनि जाहोनाव मोनसे फिनिशिं जानांगौबाबो जाहैया नाथाय माने फालांगियावथ' थोजासे मुलाम्फा दङ आरो फालांगिजों मोजां रोखोमै गाव गोसो मोदोम होनानै फालांगिखौ खालामबा मोनफ्रोमबो फालांगियावनो गय दखाननिफ्राय लानानै दिनै साहा दखान सि दखान हार्डवेर गोबां आजिखालिथ' गोबां आइटेम दंसै बेखौ बबे जायगायाव जायगाखौ बासिनानै आरो बे जायगायाव मा दखान होबा सोलिगोन मा फालांगि खालामबा सोलिगोन बेखौ नोङो बासिनानै लाग्रोनांगौ आरो बेखौ बासिनानै बे जायगा बिसेसै गावनि फालांगिखौ सेलेक्ट खालामनांगौ। गासिबो जायगायाव गासिबो फालांगिया सोलिया गावनि लकेसनखौ नायग्रोनानै बिनि उनाव फालांगिखौ माने सेलेक्ट खालामनानै होयोबा बाव खुनु लस जानाय बा थैनायनि खुनु खोथा फैया मानो होनबा आं दिनै साइकेलजों सोलिग्रा मानसिया इसोरनि अननायाव रायजोफोरनि अननायाव दिनै आं फालांगि होनानैनो दिनै नोंथांमोना जिखौ नुदों रायजो राजायानो जिखौ नुदों आं दिनै बिसिम आवगायबोनो हादों।